बर' दिनै 2020 इं अक्ट'खालि इसोरखौ साखि दोननानै दुलाराय बर' फरायसा मिरु आफादनि आफादगिरिनि बिबानखौ आबुरै बानलांनायनि सतबांसा लायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित आरो गौथुमारि आब्रुथिखौ मानिनानै हाबा मावनो समायखिरा लायो। जायखौ फालिनो हायाबा आं आफादनि संबिजितनि राहाफारि बायदियै साजा मोननांगोन। गंग्रायनायजों मुस्रि दिपेन बर' अक्ट' 12/2/2020 गोजोन्थों। Dipen Boro long live! Dipen Boro long live! Dipen Boro long live! Jai Boro Harini! Jai Boro Harini! Jai Boro Harini! Durai Boro Faraisa Patangan Dadan! Durai Boro Faraisa Patangan Dadan! Durai Boro Faraisa Patangan Dadan! Jai Boro Harini! Sabai ko jasai bhai.